खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय लग्लुं बर' गामियाव बिदाय मेल फालिदों बिजेपिनि गोदान सोद्रोमा थिसननाय गोदानै डिब्रुगड़ दिल्ली नख्रां दावबायारि जाहाज थिसननाय भारतनि गाहाय मन्थ्रिया भुटान हादराव दावबायहैदों निउजिलेन्ड आरो श्रीलंकानि गेजेराव ब्रैथि टेस्ट मेच खेल सोलिगासिनो दानिया फैदो आबुं रादाबाव थांनाय शुक्रबार 14 आगस्ट खालारखालि लग्लुं बर' गामिनि गुदि फरायसालियाव मानगोनां गुनेश्वर बसुमतारी सारनि जिउआव फोरोंगिरि बिबानखौ रुजुनना दावबायबोना जोबथानाय सम सफैबाय बेखौ नोजोर बोना बिदाय मेल महरै खुंनाय जादों मानगोनां सारा जिउआव फोरोंगिरि बिबानखौ लाना गोबां फरायसाफोरखौ बे फरायसालिनिफ्राय लामा दिन्थिनाय आरो गोबां फरायसाफोरखौ आसि थुना दिन्थिजेनना दा गोबां फरायसाफोरा गावनि आथिङाव गसंनो हानाय जाबाय बे बिदाय मेल फालिनायजों लोगोसे धनेश्वर मोसाहारिनि सुजुनायाव दा टेन्स मुंनि ग्रामार बिजाब गुनेश्वर बसुमतारीनि आखाइजों बेखेवनाय जादों आरो सोलोंथाइ आरो समाजारि आबहावा आयदानि सायाव सावरायमेल लाफानाय जादों बे मेलाव गाहाय आलासि महरै बिनय सरगियारि आरो समखं पन्चायतनि आफादगिरिजों लोगोसे गोबां फुंखा सुबुंफोरा बेसेन गोसा बिबुंथि होनाय जादों दानिया फै आजिरा मोनगिरिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि जोंनि बे फरायसालिनिफ्राय जानाखि फोरोंगिरिफोर दं बिसोर जुदि आनजायलाङोब्ला ओमफ्राय गोदान फोरोंगिरि सोनायनि जों राहा मोनसे लाथारनांगोन नङाब्ला बे फरायसालिया थांनानै थानाय नङा थांनाय जुलाइनिफ्राय जागायना सोनाब जनायनि बिजेपि मुंनि राजखान्थि हान्जाया गोदान सोद्रोमा थिसननाय हाबाफारिया 20 आगस्टआव थुंगेनाय जासिगोन गाहाय बे हाबाफारिखौ सोनाब जनाय बिजेपिनि आफादगिरि शिव कुमार डलेया दैदेननाय जादों थांनाय बुधबारखालि थाद'नाय गैयै सानफ्रोमबोनि थाखाय डिब्रुगड़निफ्राय दिल्लीसिम दावबायनो इन्डिग' मुंनि नख्रां दावबायारि जाहाज हगारनाय जाबाय बे नख्रां जाहाजा दिल्लीनिफ्राय फुंनि 11:45 फैना डिब्रुगड़आव बेलासिनि 2:25 मोनहैनाय जागोन आरो फिन डिब्रुगड़निफ्राय बेलासिनि 2:55 हगारना मोनाबिलिनि 5:50 दिल्लीयाव मोनहैनाय जागोन गाहायै बे नख्रां जाहाजा 186 सुबुं लाना दावबायनो हायो बे जाहाजखौ CISF नि अफिसार आरो एयारपर्टनि डाइरेक्टरा जथायै बेखेवदोंमोन भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ सनिबारनि फुङाव भुटान हादराव 2 साननि थाखाय दावबायहैनो सौहैदों भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीखौ फार' इन्टारनेशनेल एयारपर्टआव भुटान हादरनि गाहाय दैदेनगिरिया आलासि महरै सिबिफैनाय जादोंमोन भारतनि गाहाय मन्थ्रिया भुटान हादरजों सोमोन्दो लाखिनो मोब्लिब गोहो लाना फालांगिनि सोमोन्दै सावरायनो नख्रांमा इन्टारनेटनि सोमोन्दै लोगोसे सोलोंथाइखौ दावगाहोनायनि सोमोन्दै सावरायनो 2 साननि थाखाय दावबायहैनाय जादोंमोन गाहायै भारतनि गाहाय मन्थ्रिनि नैथि सरकार दानायनि उनाव भुटान हादराव गिबि दावबायहैनाय ब्रैथि टेस्ट मेच खेला श्रीलंका आरो निउजिलेन्डनि गेजेराव गेलेयाव सोलिगासिनो दं एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों